बे फाग्ला बिदैजों जायो नालाय सोरबा खर'फ्रासो मानगुंलाय लांबाय, खानायफ्रासो गुजोबसिगोन। खम जारला, खम जारला। हाबाखौ जानो गोसो गैयामोनब्ला मानो फैनायमोन? मानो फैनायमोन हो? हाबाखौ जानो गोसो गैयामोनब्ला मानो आंजों खारबोफानायमोन गोदो सिगाङाव? दा मानो गारनानै थांफिनखो? आयु, गिबायसो आङो, बोरै बिदि जाजोबथारखो? आंनिबो हिनजावा खारबावबायब्रा, मा जाबावनांगौ जाखो? हे भगबान, मा जाबावनांगौ? आंखौ गारनानै खारबाय, खारबाय, आंनि फिसाफोरखौ मानो हालाय हाफाय खालामनानै गालांखो बेलाय? आंखौ जुदि लायामोनब्ला आंजों मानो फैनायमोन? आंजों मानो फैनायमोन? मानि आंखालमोन आंनाव जेन'बा? हा, मानि आंखाल होननानै खारखो बियो दिनै? हा, ना मोनजायाखै ना मोनलोङाखै? सानफ्रामबो ना बेदर जाहोफैबाय थायो आङो, माइ माइरं जोबनो थाङा। एसे मोजां न' गंसे दङ, लुनानै होलायबाय न' नांगौ होननानै। गारि नांगौ, स्कुटि नांगौ होननायखाय स्कुटि गंसे बायनानैबो होबाय। एन्ड्रइड मबाइल नांगौ होननायलाय एन्ड्रइड मबाइल गंसे होबाय। आरो मा नांबावगौ बेनो? हा, मा नांबावगौ बेनो असभ्य हिनजावनो? हा, सुनिया, सुनिया मानसिया थांबाय, थांबाय, आंनि स्कुटिखौबो लानानै थांबावबाय बे साला पापि हिनजावा। आयौ थु, आदाया मा खालामना जादों बेलाय? हा, बाजैनि फट'खौलाय हा मानोथो बिदि दोनबाय थाग्रा जाखो हायावलाय? हा? मा होनबावनो ब्रा गान्द'ला, मा होनबावनो आङो? नोमबाजैया, नोमबाजैया, मा होनबावगोन आं दा? खुगायावनो रावानो फैला, सिन्थायानो। मा नोमबाजैया, नोमबाजैया मोजांबो बुङा। मा जादों बाजैयालाय? ना माबाफोर दुखु मोनदों नामा? हा, मा जामारदों? माथो सिदा सिदाबो बुङा खोथाफोरखौलाय। बाजैयालाय बहा थांदों जाखो? हा, मानोथो बिदि फट'खौ दोननानै गाबबाय थाखो जाखो? आयै बाजै सना, गुफुर गावदां, नायनो मोजां, अखाफोर बायदि समायनाखौनो इसां लेथ्रा हायाव दोनबाय नोङो। हा, अल्लाव सिथाबना नागारैनो। हा, बेथा बेथिफ्रालाय बहाथो थांजोबखो? माथो सिरिथारलाय न'आलाय दिनैलाय? मा बुंबावनो ब्रा गान्द'ला, लाजिनायसो मोनबाय आङो दिनै। एसे लासिं सिं खालामनानै गालांबाय आंखौ, गामिनि मानसिफोरनि सिगाङाव ओंखारनो हायि खालामना गालांबाय, गन्थं मोखां खानानै गालांजोब्बाय बे दिनै आंखौ। सुनिया पापिया, नाङामोनब्ला मानो हाबा खालामनायमोन आंखौ बियो? मा दाय मावफ्लांखो आङो? हे भगबान, मा दाय मावफ्लांखो आं? दे गान्द'ला, नोंनो बुंनायसाय, मालाबा आङो नोंनि नोमबाजैखौ बुफेरदोंना? मालाबा आङो नोंनि नोमबाजैखौ बोथिसे ओंखाम रसा फोनांफेरदोंना? मालाबा आङो नोंनि नोमबाजैखौ रायफेरदोंना? बुंनायसाय गान्द'ला, नोंनो मिथिजोबगौ माथो आंनि हिनजावा माबायदि आरो आङो एसे अनो बेखौ। खाफालानो आद्रा खाफालसो जानानै थाबाय आंना, जिउआनो आद्रा जानानै थाबाय, फुरायानो जाजोबासै, खाफालानो फुरा नङा, आद्रा जाजोब्बाय गासिबो। मा आद्रा आद्रा जाबाय थाखोब्रा मानसियालाय? बुजियाबो सोमजियाबो, सिदा सिदा खोन्थानो हाया नामा बाजैया बहा थांदो? आयै बाजै सना, गुफुर गावदां, अखाफोर गावदांनो। ओइ ब्र', गोसोआ दुखु मोनोलै, खोन्थादोब्रा मा जामारदों? हा ब्र'? गान्द'ला, नोमबाजैया सोरबा हौवाजों खारफालांबाय। मैया हराव आं उन्दुलांसननायावनो मालाबानो सिखारनानै मानसिया ब्लद खारलांबाय अबावबा। ओमफ्राय जेब्ला सिरि मोननानै बिसिनायाव नायगिरो आङो, बाहेरायावबो नागिरो आङो, मानसिया गैया। ओमफ्राय अखानायै फुंसिम नेबाय आङो फैगोन खोमा साननानै, अब्लाबो गैया। ओमफ्राय गैया, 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 गैयानो जाहैबाय। बिराद दुखुलै, आरो मा खोन्थाबावगोन आङो गान्द'ला? मानि आंखालमोन जेन'बा आंनाव? हा गान्द'ला, नोमबाजैया आंखौ बेबायदि खालामना गालांनो थाखाय? आंनि गथ'फ्रा बेसेबां गोदाव सोराव जानानै दङ दा, बिमा नागिरगासिनो, बिमा नागिरगासिनो। मेथाइ होबाबो मेथाइ जाया, गाइखेर होबाबो गाइखेर लोङा। बे बोसोरसे थाबायस्लिंनाय गथ'आ मा बुजिगोन दा बिमा गैया होननानै बुङोब्ला? हा गान्द'ला, बिराद दुखुलै आङो। आयै बाजै। मानो बेबायदि खालामना गालांखो नोंलाय एसे दुखुलाय। दा थानायमोनब्ला साहा खर'थि मोनलायसिगौमोन ना बाजै? दा थानायमोनब्ला साहा खापसे बिनानै मोनलायसिगौमोन ना बाजै? एदाव मोनसिगौमोन आङो नोंखौ। आयै बाजै, मानो बिदि खालामना गालांखो सुनि सुनिलाय? गान्दला, आं मालायनि हिनजावफोरखौसो नुदोंमोनलै, सानफ्रामबो ससियेल मिडियायाव बेबायदि होजाबाय थानाय, नुबाय थानाय। दा हनै आंनि हिनजावानो बिदि जाना थांबाय। बिराद मान सनमान हानि खालामनानै गालांथारबायलै आंखौ सयथिबो। आसलथे मा जामारजोबखो बे जोंनि बर' माखासे हिनजावफोरा? फिसाय थाखानाबो खारो, गथ' गथाय थाखानानैबो आरो गुबुन हौवा नागिरबावो। आसलथे माबा बेमारफोरसो हाब्बाय नामा बिसिनाव? ओंखायनो बिदि जाला जोबथारबाय। बेफोरखौ होबथानायनि जेबो राहा लामाफोर गैया नामाब्रा? गिलायलांबायसो आंबो बेफोरबायदि जानायखौ नुनानै हिनजाव लानोनो। गोदोनि समाव सिख्लाफोरखौ खारनाय नुयोमोन, नाथाय दानि समाव हाबा जाखानायफ्रासो खारो। उल्थासो जाबाय, उल्था उल्था बुहुम जाबाय उल्था। गोदोनि जुगाव सिख्लाफोरा गावनि गोसो थोनायफोरजों खारफालाङोब्ला न'खरनि गाहायफोरा दोखो दोखो बुग्लि बुग्लिनानैबाबो लाबोफिनोमोन। नाथाय दा हाबा जाखानाय हिनजावफोरा खारफालाङोब्ला बिसोरखौसो उल्था दोखो दोखो बुग्लिनानै लाबोफिननो गोनां जाबाय। मा जाबावनांगौ, उल्थासो जाजोबथारबाय माथो गासिबो। ओमफ्राय खबर मोनदोंना ब्र? बहा थांदों मानसिया? सोरजों थांदो? फनफोर खालामाखै नामा? दहाय बेलासियावसो मेसेज हरदों मोनसे गोलाव लिरनानै, आंखौ नागिरनांला, आङो गुजरातआव खारबोबाय, आंनि गोदोनि स्कुलाव ज' फरायफानाय सेंग्राखौ गोसो थोनायजों होननानै मेसेज खालामनानै हरदों। बे फाग्ला बिदिजों जायो नालाय। बे गोदोनि एसे गोबावनि गोसो थोलायलायनाया दासिमबो थायो नामा? मालायनि संसार जाखानाय हिनजावखौ मानो लाना खारबावनांगौ बियो असभ्य हौवायालाय? हा, नोंहा एसेबो फन रायलायनायफोरखौ दाउट खालामामोन नामा? माबोरै दाउट खालामनोब्रा? सोंबाथाय माबा रागा रागा आइ हरदो, आफा हरदो, फंबाय हरदो होननानै बुंबाय थायो। होमबा नोङो बिदिखौ बोरै दाउट खालामनो? हा, गोदोनि स्कुलाव ज' फरायफानाय लोगोफोरजों रायलायदों होननानै बुङो। अब्लालाय नोङो मा बुंनो हाबावगोन हा गान्दुला? जेबो अपसनानो गैला बुंनो थाखाय आंहा। स्कुलनि लोगोजों रायलायदो, आफाजों आइजों रायलायदो होननानै बुंब्ला आं मा बुंबावगोन दे? बिदिखौथ' आं रायनोबो हाया, बुंनोबो हाया। मालाय सिरि सिरि माबा माबि रायलायखोमानायखौ आं मालाय बहा खोनागोन, सानफ्रामबो बाहेरायाव ओंखारबाय थानायालाय? ओंखायनो हिनजाव माहारिफोरनो मबाइलफोरखौनो होनो नांलालै। बे मबाइलानो जाजोबथारबाय सयथिबो। सोर दिरुननायमोनथाय? मोनब्ला बेखौ एकदम खर' माथायावनो देगासिनो देथारगौमोनलै आङो। दारमास्तिनि रागायासो हामथारला आङो। एसे एसे मबाइलफोरखौबो चेक खालामनाय नायनांगौब्रा, सोरजों रायलायदो, सोरजों रायलायाखै, मा खालामदो मबाइलजों, मा खालामाखै, बेफोरखौ एसे एसे नायखोमालांनांगौ। नोंसिना होबाथाय होबाय, गावनि हिनजावखौ फोथायनानै एकदम होथारनानै दोनो, आंनि हिनजावा बिदि नङा होननानै। ह दाना लरग'सो लांजाबायना खेल खालामनो रोङियाव। गावनि जिउनिख्रुइबो बांसिन अनोमोन आङो नोमबाजैखौ, नाथाय दिनै आंनि फोथायनायाव बियो फोथायखेबस' खालामनानै गालांबाय। आरो गुबुन सिख्लाफोरखौ मा फोथायबावगोन नोङो गान्दुला, हा? औ, नंगौथ', फोथायजामारला सयथिबो। गिलु बालु खम जारला हो, खम जारला जासिगोन। बे फाग्ला बिदिजों जायो नालाय सोरबा। बे जोनोमाव हिनजावखौनो लालालां। आंनि मान सनमान जाजोबनानै थांबायलै बियो गान्दला। बिराद लाजिनाय मोनबाय आङो, लासिं सिंनो लामा ससे ओंखारनो हायि जाबाय आङो। दिनै बाहेरायाव खामानि मावनो थाङोब्लाबो मानसिफोरजों सोंजानाय बुंजानाय जाबाय आङो। इसां लासिं सिं खालामनानै गालांबाय आंखौ, मान सनमान जाजोबथारबाय आंनि सयथिबो। मिनिजानाय संसारसो जाबाय लासिं सिंनो। आंनि हिनजावा खारबाय, आंनि हिनजावा खारबाय। दे ब्र', बारा गाबनांला, जाबाय। जानानै थांनाय जाथायफोरखौ गोसोखांबाय थानांला। जा जाबाय जाबाय, जानानै थांबाय, बेफोरखौ बावगारदो। नोंखौ खाथियाव मोननो मोनब्ला दा बुद्रु बुद्रु बुखागौमोन आङो माइरिबो।